लोगोफोर नै आं न'नि बारियावनो दङ नै ओरैनो टाइम पास लादों आरो दिनै नै बोरमा फिसा जासिगोन बेखौनो जेरावबो गांसो गैला खरां जाजोब्बाय रानजोब्बाय गांसोफोरानो दा नै न'नि देमसि पापर जायोलै बियो बेवहायनो एसे जिं जिङाव बोरमाखौ एसे जाहोदों आरो बोरमायाबो जि जासोगारो बेखौ ओंखायनो नै दिरुं खानानै आङो जाहोदों आरो फिसा जाथारसिगोन नै सानबाल'सै फिसा जानो 150 दिनाव जायो नालाय ओमफ्राय दा नै 145 जाबाय सानबाल'सै आरो दा जेरावबो गांसो गैथारला रानजोबथारबाय उफाय गैला अखाबो हाथाराखैना अखा हाबा एसे खिलिलाबायगौमोनदां अखा हायैआनो बिराद गोबाव जाबाय बेनि थाखायनो जेरावबो गांसोफोरानो रानजोब्बाय मोसौ बोरमाफोरनि थाखाय बहुद खस्थ' जायो आरो बिदि गांसो गैयाबा आरो बिलाइखौलाय बेसेबांथो हाननो दा दंफां बिलाइफोराबो जोबलायलांबाय बेनोसै आरो भिडिअ'आ जोंना नै गांसोआ इदि जिं जिङाव दङ दुब्लिफोरावबो खानो एकदम देमसिल' फोजोबबाय जेरावबो उफाय गैला